दानिया फै नायदिनि नोंथांनि कम्पिउटारखौ बोरैहाय स्पीड आप खालामो। मोननैसो टिप्स फोरोंगोन आङो। बे टिप्सखौ जुदि नोंथाङा फल' खालामोब्ला थारैनो नोंथांनि कम्पिउटारा स्पीड जागोन। ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानोसो नोंथाङा बे आं जि फोरोंनो सानदों बेनि गुबै फिथाइखौ नोंथाङा मोननो हागोन। दा फार्स्टआव नोंथाङा नोंथांनि डेस्कटपआव राइट क्लिक खालाम। राइट क्लिक खालामनायनि उनाव पार्सनेलाइजआव क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव जानांगौ नोंथांनि एपियारेन्स एन्ड पार्सनेलाइजेसना उइन्ड'ज 7 आव दं। बेखौ नोंथाङा उइन्ड'ज 7 बेसिकआव लाखिनांगोन, सेट खालामनांगोन। दा नै उइन्ड'ज 7 आव क्लिक खालामनानै हो। जुदि उइन्ड'ज 7 आव बेफोरबायदि दङब्ला नोंथाङा सानफ्रोमबो गोसोआव लाखि, नोंथांनि कम्पिउटारखौ जुदि स्ल' जानायनिफ्राय बासायनोबा, स्पीड खालामनो लुगैदोंबा सानफ्रोमबो गोसोआव लाखि उइन्ड'ज 7 बेसिकआव क्लिक खालाम। आं दा उइन्ड'ज 7 बेसिकआव क्लिक खालामबाय। उइन्ड'ज 7 बेसिकआव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि एपियारेन्सआ बेफोरबायदि नुजागोन। एसे लाइटआव फैगोन आरो एसे लाइट नुजागोन। दा बेफोरबायदि जागोन। दा सेकेन्ड टिपआव नोंथाङा नोंथांनि स्टार्टआव थां। स्टार्टआव थांनानै नोंथाङा उइन्ड'ज प्लास आर सेरखांनायनि उनाव बेयाव लिरनांगोन नोंथाङा टेम्प। बेयाव टेम्प लिरनांगोन। टेम्प लिरखांनायनि उनाव अके लिरखांनायनि उनाव नैयाव आंनाव दा जेबो गैया। नैयाव माखासे डाम्प फाइल आरो नोंथांनि जिथु टेम्परारि फाइल, इरर फाइल्सफोरा बेवहाय जमा जानानै थायो। बेवहाय जुदि जमा जानानै थायोब्ला नोंथाङा खेबसेयावनो कन्ट्रल ए सेरनानै बेफोरखौ डिलिट खालामनानै होनांगोन। बेवहाय जुदि टेम्परारि फाइल्सफोरा जमा जानानै थायोबा नोंथांनि कम्पिउटारखौ स्ल' खालामो। ओंखायनो बेवहाय नोंथाङा खेबसेयावनो जुदि माखासे टेम्परारि फाइल्स दंब्ला कन्ट्रल ए सेरनानै सेलेक्ट अल खालामनानै डिलिट एन्टार दाबायना होबानो जाबाय। दा बे थांबाय। दा थार्ड टिपआ जाहैबाय, बे मस्ट इम्परटेन्ट टिप होननानै बुंगोन आं। बेखौ बयबो इउज खालामो, जायनि जाहोनाव बिथांमोना गावसोरनि कम्पिउटारखौ स्पीड आप खालामनो हायो। दा बेवहाय नोंथाङा नै कन्ट्रल सिआव क्लिक खालाम। क्लिक खालामखांनायनि उनाव राइट क्लिक खालाम। राइट क्लिक खालामखांनायनि उनाव प्रपार्टिसाव थां। प्रपार्टिसाव थांनायनि उनाव नोंथाङा सम सम मा खालामबाय थानांगौ, डिस्क क्लिन आप खालामनांगौ। डिस्क क्लिन आप खालाम। डिस्क क्लिन आप खालामबा मा जायो, खायसे सिस्टेम इरर फाइल थायो, इरर फाइल्सफोर थायो, बेफोरो दानलांगोन। दा बेवहाय नै टिकसिन ओरैबायदि दं, बेखौ टिकसिन जेरैबायदि दं बिदिनो थानो हो। बेनिफ्राय अके सेरना हो। ओमफ्राय डिलिट फाइल्स। होमबाना बेवहाय सि ड्राइभआव जि इरर फाइल्स दं, डाम्प फाइल्स दं, बा टेम्परारि फाइल्स दं, आनइउज फाइल्स दं, बेफोरो मा जागोन, साफा जालांगोन। बेयो जाहैबाय अके जाबाय। दा नोंथाङा डि ड्राइभखौबो बेबायदिनो खालाम। मोनसे ड्राइभखौ बेबायदिनो डिस्क क्लिन आप खालामबाय था। सम सम बेबायदि डिस्क क्लिन आप खालामोबा नोंथाङा नोंथांनि कम्पिउटारनि स्ल' जानाय आरो हें जानायनिफ्राय रैखा मोननो हागोन आरो। दा इ ड्राइभखौबो खालाम। नोंथांनि फल्डाराव, नोंथांनि ड्राइभआव जेसेबांनो फल्डार फाइल्स थागोन एसेबांनो बे क्लिन आप खालामनायाव सम लागोन। बेखौ नोंथाङा एसे सम नेनो गोनां जागोन, नेबानो जाहैबाय। दा बे थांबाय। बे खालामखांनायनि उनाव नेक्स्ट टिपआ जाहैबाय, नोंथाङा नोंथांनि जिथु नै लकेल डिस्क सि ड्राइभ दं, बेवहाय सिस्टेम फाइल्स आरो सफ्टवेरफोरा बेवहाय थायो। इनस्टल खालामोबा बेवहाय जमा जानानै थायो। दा बेवहाय नोंथाङा एक्सट्राके नोंथांनि मुभि फाइल्स बा संस फाइल्स बेफोरखौ नोंथाङा बेवहाय लाखिनो नाङा। नोंथाङा लाखियोब्ला डि ड्राइभ बा इ ड्राइभआव, डि ड्राइभ बा इ ड्राइभ बा गुबुन ड्राइभआव लाखिबानो जाहैबाय। सि ड्राइभखौ नोंथाङा फुल खालामनाङा। बेखौ एसे फ्रियावनो दोन, स्पेस फ्रियावनो दोन। बेखौ फुल खालामनाङा। बेयो फुल जायोब्ला नोंथांनि कम्पिउटारा मा जायो, स्ल' जायो। लोगोसे नोंथाङा अन खालामोब्ला
अन खालामोब्ला गोबाव सम लायो माने नोंथाङा कम्पिउटारखौ अन खालामोब्ला बियो फैनो सम लायो आरो टाइम लायो ओंखायनो नोंथाङा बेवहाय गोबां आरो नै डेस्कटपआवबो नै जिहेतु जोङो नैबे नुजादों विन्ड'ज डेस्कटपआव बे डेस्कटपआवबो गोबां फोल्डार आरो फाइलखौ जों लाखिनो नाङा जुदि लाखियोब्ला मा जायो स्ल' जायो लोगोसे अन खालामोब्ला थाबनो फैया थाबनो अन जाया स्ल' जाहैगोन ओंखायनो बेफोरखौ गोसोआव लाखि दा नेक्स्टआव आरो मोनसे दंबावो बेनो जाहैबाय नोंथाङा नोंथांनि कम्पिउटाराव प्रपार्टिसाव थांलाय ओमफ्राय एडभान्स सिस्टेम्सआव क्लिक खालामखांनायनि उनाव बेवहाय नोंथाङा नै सेटिंस नुजागोन पारफरमेन्स सेटिंस बेवहाय क्लिक खालामबा नोंथाङा नैयाव कास्टमै खालामना लानो हायो कास्टम खालामनानै लायोबा नैफोराव जायखौ नोंथांनो नाङा बेफोरखौ नोङो आनक्लिक खालामबानो जाबाय टिक सिन होनाङा टिक सिननिफ्राय हटायना हो अब्लानो मा जागोन नोंथांनि कम्पिउटारा स्पिड जागोन लोगोसे पारफरमेन्सआ जोबोद फास्ट जागोन आरो दा नैबे एडजास्ट फर बेस्ट पारफरमेन्स बेवहाय दोननो हायो बेवहाय दोनोब्ला नै एप्लाइ खालामोब्ला माबायदि जागोन नाय बेबायदि नुजागोन नाथाय नोंथांनि टेक्सटफोरा मोजाङै ख्रा नुजानाय नङा रोखायै नुजानाय नङा ओंखायनो आं साजेस्ट खालामो बेखौ चेन्ज खालामनाङा चेन्ज खालामाबो जागोन नैयाव लेट विन्ड'ज श'स व्हाट्स बेस्ट फर माय कम्पिउटार बेखौनो थानो हो फार्स्टनिखौनो एप्लाइ ओमफ्राय अके होमबानिया बेबायदिनो थानो हो नोंथाङा बेवहाय ट्राइ खालामनो हायो जुदि नोंथांनि रेमआ जुदि खमब्ला आरो नोंथांनि कम्पिउटारनि मेन पारफरमेन्सआ जाहैबाय नोंथांनि प्रसेसर आरो रेमनि सायावबो सोनारो बेखौ गोसोआव लाखि नोंथांनि जुदि कम्पिउटारनि रेमआ 2GB बा आंनिया दा बेवहाय 3GB इनस्टल दं नोंथांनि कम्पिउटारनि रेमआ जुदि 2GB बा नोंथाङा बेवहाय 200 MB नि सायाव नोंथाङा बेवहाय एप्लिकेसन बा सफ्टवेयर बेफोरखौ इनस्टल खालामनो नाङा 200 नि सायाव अब्लानिया मा जागोन नोंथांनियाव जुदि मात्र 2GB रेम आरो प्रसेसरा जुदि नोंथांनिया डुएल कोर अब्लानिया नोंथाङा अभियासलि नोंथांनियाव कम्पिउटारा मा जागोन बेफोर एप्लिकेसनखौ अन खालामोबा मा जागोन स्ल' जागोन ओंखायनो नोंथाङा आं साजेस्ट खालामो नोंथाङा जुदि लैपटप बा कम्पिउटार पारचेस खालामनो लुबैदोंबा नोंथाङा सानफ्रोमबो रेम आरो प्रसेसरखौ नायबानो जाबाय नोंथांनि रेमआ जेसेबांनो बांद्राय जागोन हायोबा दानियाव आथिखालाव 3GB नि सायाव लाखा रेमखौ प्लास नोंथांनि प्रसेसरखौबो नाय 4th जेनेरेशन 5th जेनेरेशन दं बेफोरबायदि प्रसेसरखौ नोंथाङा पारचेस खालामोबा नोंथांनि कम्पिउटारनि स्ल' जाबाय थानाय प्रब्लेमनिफ्राय नोंथाङा रैखा मोनगोन दा बेफोरनो माखासे आं टिप्स एन्ड ट्रिक्स नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय जाहाथे माबाफोर थालांबावनोबो हानाय ओंखायनो आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेफोरखौ निमाहा होनानै आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि जै नायबाय था सोलोंबाय था थेंक इउ